गुड मर्निं लोगोफोर गोजोन फुंबिलिनि बयनोबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आं फिन फैफिननाय जाबाय आंनि इउटिउब चेनेलाव। आं दिनै सासे दावगाफुनाय मेथाइ रोजाबगिरि आरो एक्टरजों सावरायगोन। बिथाङा जाबाय जोंनि हालामनि सापागुरि समस्तिनि सिमला एरियानि। दा बिथाङा गहपुरथिंजाय मोनसे सिनेमायाव एक्टिं खालामनो दंहैयो। दा सम दंना गैया आंथ' बेखौ मोनथिथ'आ, जायखिजाया आं बिथांखौ नागिरनो नाजागोन। बे समावनो जोंनि सिमला एरियानि सापागुरि एरियानि सोरबाफोर दासिमबो आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे शेयार खालामना होदो, लाइक आरो कमेन्ट हरदो दै। बिदिब्ला आं बे फंबायखौ नागिरनि, नोंथांमोना दान्दिसे नेथ'। लाइटुन नांबाय। दान्दिसे नेथ'। The person you are calling is. हेलौ, बे लाइटुन लाहारियाव नांहैबायना फंबाय? औ सार। दे गोजोन फुंबिलिनि अननाय जासिहरनाय जाबाय दे आंनि इउटिउब चेनेलनिफ्राय। दे सार, नोंनिसिमबो जासिहरबाय। दा नों बहा दं मानसिया? आङो सिमेन्ट सापरियाव दङ सार। सिमेन्ट सापरि? औ। फानजारि नोगोराव? औ, फानजारि नोगोराव। बेहाय नोङो एक्टिं खालामनो थांदों? औ, फिल्म मोनसे दङ, बेयाव एक्टिं खालामफैयो सार। आदसा जायखिजाया जों एक्टिंखौ उनाव फैसिगोन। जों सिगां नोंनि सिनायथिनिफ्राय थांग्रोनोसै। दा आंहाथ' मोनसे आर्टिस्ट इन्ट्रडाक्सन चेनेल दं, बेखौ बयबो मिथिखायो नङा होमबा? औ सार। दा नोङो बे आंनि आर्टिस्ट इन्ट्रडाक्सनाव नोंनि मुंखौ नोंनि खुगाजोंनो आंनि साबस्क्राइबारफोरनो आरो नायग्राफोरनो खनसे खोन्थाना लानाय, जायगा, एड्रेस। जागोन सार। आंनि मुङाथ' लाइटुन नार्जारि होनो। औ। ओमफ्राय गामिया सिमलानि 2 किल'मिटार सोनाब जा भेगुरि होननाय गामियाव। भेगुरियाव सिमलानि 2 किल'मिटार गोजान जायो। औ। सोनाब खैजा। औ सार। ओमफ्राय बेनो आरो। औ, बेनो। आচ্ছা, नोंनि बे मेथाइ खननाय कालसारेल लाइफआ माने संगीतआव माब्लानिफ्राय जागायजेननाय? आङो 2016 नि लास्टआव जइन जादों सार मिउजिक स्कुलाव, सिमला मिउजिक स्कुलाव। बेहाय प्रिन्सिपाला जोंना सन्तोष गयारि सार दङ, सानसुमा सार मोननैबो। औ। ओमफ्राय गपाल सार दङ, टब्लायाव दङ, ओमफ्राय आरो उसुलुजित सार दङ। बिसोरजों आङो 2016 नि लास्टआव जइन जादों सार। औ। बेनिफ्रायनो लासै लासै स्टार्ट जाबोनायसै मेथाइ रोजाबनाया। क्लासिकेलाव थांनायनिफ्राय ओमफ्राय कमार्सियेलखौबो रोजाबलांबाय बिदिनो। औ। ओरैनोथ' जोंनि मिउजिक स्कुलाव क्लासिकेलल' मेथाइ रोजाबनो होयो, खिन्थु कमार्सियेलखौबो लांफानांगौ जायो साइडजों एसे लांफाबाय। नोंनो दा ओमफ्राय क्लासिकेला बेसेसिम थांना थाहैखो? आङो दा डाबल बिसार जाबाय सार, लखनौआवबो ओमफ्राय माबायावबो चन्डीगढ़आवबो। ओं, डाबल जाबाय। आচ্ছা। डिफारेन्सआ मा बे लखनौ एन्ड चन्डीगढ़? लखनौखौ खोनानायाव एसे माने बांद्राय इउनिभार्सिटिजों लिंक गैया होननाय खोनादों सार। ओमफ्राय ओमफ्राय गोदानै बे माबायाव चन्डीगढ़आव सोनाय जादों, बिनि थाखायनो। चन्डीगढ़आ माने सरकारजों एसे गनायसिनजानाय बिदि खोनादों आरो खोनानायाव। नंगौना नङा बांद्राय 100% मिथिया। आচ্ছা। ओमफ्राय थेवब्लाबो मोननैखौबो लाना दोनबाय। मोजाङानो जाबाय दे होमबा। औ सार। नोंहा मोजां जाबाथ' जोंहा सिमला एरियायाव मोजां जेनेबा। औ सार। जायफोरा नोंजों खाथियाव थांनानै सोलोंनो गोसो बे सोलोंनो हागोन। औ सार। ओमफ्राय बे मिउजिक लाफुनायावनो नोङो अडिअ' एलबामफ्राव रोजाबदोंमोन ना मेथाइ? अडिअ'खौ रोजाबदों सार आं, मोननै जाबाय। मोनसेया
बे बैसागोबो रोजाबदोंमोन फार्स्ट टाइमाव फिसा स्टुडिअ'आव रोजाबदों बेखौ बैसागो रोजाबदोंमोन मोनसे फार्स्टआव बे बैसागोखौबो मिउजिक भिडिअ बानायनाय जादों गोमो गोथां होननाय मोनसे मिउजिक भिडिअ ओमफ्राय उनाव आरो जोंनि चेनेलाव मोनसे दङ बेबो जारौ जारौ होननाय जोंनि चेनेलाव बानाय जादों बेयाव आंनो एक्टिं खालामनाय जादों मेन हिर' हिसाबै नोंसिनि चेनेला मा नोंसिना जोंनिया GFP प्रेजेन्ट सार गुगोल बाबा जेखौ होबाय थायो गुगोल बाबा होबाय थाग्रा बैसागुखौ एसे बोजागोन नामा माबोरैमोन बोजागोन सार देनाय खुगा गोजा गोमो गोथां गाबनि दख'ना गाननाय आगै बेसर बिबारनि फालि लानाय बिदिमोन बे मेथाइखौ जों गामिनियानो लिरदोंमोन सासे सन्तोष बसुमतारी होननाय आदैया ओमफ्राय बे माबायालाय गोदाना माबायाव खनदो होननाया नोङो गुगोल बाबायाव बियो जारौ जारौमोन सार बे माबोरैमोन देंखोआ एसे बोनानै लाइन 3 लाइन ब्रैसो जारौ जारौ नोंनि मुङा मा ओइ जारौ नोंनि मुङा मा दालिमिना बिबारिना गुफुर समायना सनाथिना मैनाथिना बेसेबा समायना देलाय मालायबो जों थांनो हारसिं हारसिंबो जों थांनो सिउलांजागोन बांगाल हौवाजों लोगोआव लांफादो नोंलाय बेसेबा समायगोन बेनो सार नोङो जोंनि बर' मेथाइ रोजाबग्राफोरनि बिथोराव सोरनि मेथाइखौ रोजाबनानै मोजां मोनो नोङो आंथ' बांसिनानो बिग्राय सारनिखौ रोजाबो बांसिन बिग्राय सारनि साबसिन मोजां मोननाय दोंनै मेथाइ सफा सफा ओरैनो होनो हागोन सार देनाय गावदां अखाफोर बायदि नोंनि महरा गोजों हाथरखि बायदि नोंनि मेगना थारायलाय खानायजों लावजें लावजें आसि नोंनि गेले गावदां अखाफोर बायदि नोंनि मेगना ओमफ्राय दोंसेखौ दाया आंनिखौनो रोजाबना होनसै आं सार दाया आंनि नङा रजे आंनि नङा सिउ सिउ बारनाय फागुननि जावलिया बारनिसो दाया आंनि नङा जागोन सार आच्छा राब मेथाइ नों सोरनिबा रोजाबफेरदोना माने वेस्टार्न टाइपनि मेथाइ रोजाबफेरबाय नामा नों सोरनिबा स्टेजाव ओरैनो वेस्टार्नथ' रोजाबाखै आं सार माबा हिन्दीनि रोजाबो हिन्दी एसे बोजागोन हिन्दीखौ बोनायना सार आं खोनादोंमोन ना मोजांथार रोजाबो ना नों हिन्दी एसे सार पुरानाखौनो रोजाबनोसै खोमा सार होनबा आङो दे नफरत की दुनिया को छोड़ के खुश रहना मेरे यार नफरत की दुनिया को छोड़ के प्यार की दुनिया में खुश रहना मेरे यार इस झूठ की नगरी से तोड़ के नाता जा प्यारे अमर रहे तेरा प्यार खुश रहना मेरे यार जागोन सार आरो दोंसे माबा रोजाबबावोमोन नामा नों हिन्दी ना सार हिन्दीथ' आं बेखौनो बांसिन रोजाबो ओमफ्राय फुराना मोनसे दङ तेरा वादा होननायखौ बेखौ रोजाबो आं खोनादों ना दाखालि रोजाबनांगौ सार देलाय क्या हुआ तेरा वादा वो कसम वो इरादा भूलेगा दिल
जिस दिन तुम्हें वो दिन जिंदगी का आखिरी दिन होगा क्या हुआ तेरा वादा वो कसम वो इरादा जागोन दे सार औ आच्छा बे जाबाय नोंनि संगीतनि केरियार दासिम औ सार स्टेजआवथ' नोंसोर मेरला रोजाबो मेरला एन्टारटेनमेन्ट होयो रायजोफोरनो बे थांबाय औ सार नाथाय नोंनियाव मोनसे आरो माबा दंबावो रोंगौथि बे जाहैबाय एक्टिं नङा होमबा औ सार नों एक्टिंआव सेहेरा हिसाबै औ सार नोंनाथ' हिर'निबो सेहेरा दङ साउथनिबाथ' हिर'आनो मोनबायमोन नों रखमबो नुयो नोंखौ नों मा एक्टिं बांसिन नोङो मा एक्टिं खालामो बेखौ सोंनायनि आवगाय नों खैथासो सर्ट मुभियाव एक्टिं खालामगोन दासिमलाय दासिमथ' गोबां जाबाय खोमालै सार एसे बिदिनो खोन्थाजायो मोननै मोनथामसो आङोथ' बिदि फेमास आरो जोंना बे गुगोल बाबायानो थाबाय गुगोल बाबायाथ' औ ओमफ्राय बेनि नामा अननाय दङ मोनसे औ बियो माबायाव दाउमासार प्रडाक्सनाव दङ बेयो बेबो सर्ट मुभियानो सार औ ओमफ्राय आरो मोनसे लावथाय अजायाव दङ औ बेयाव बिनि स्ट'रिफोरा मामोनथाय नामखौ बावबाय आं बेयावबो मोनथामसो दङ लावथाय अजा चेनेल दङ मोनसे बे जोंनि लकेलनिनो खोन्दोथामसो जालांबाय नामा औ बेबो मोनथामसो दङ बेयावबो ओमफ्राय दैमुनियावबो दङ बे माबाया क'क्राझारनि दैमुजोंबो थांबाय औ बे जोंनियाव बानायफैयोना बेबो मालाबा जोंनिथिं बानायफैयो बेबो औ दे बेयावबो दङ ओमफ्राय सर्ट मुभियानो गोजा सार नोंसोरावबो गासिबो ओमफ्राय दा गोलावा फुल मुभिया नों माव खालामखो माव फुल मुभियाथ' दा बै दाख्लै रिलिज जाथ'वाखै बेबो एबार माबायावनो रिलिज जागोन माबा थुलुंगा होननाय बेयाव बानायदो बेयाव बिलियनाव दंफायोमोन आङो माने औ ओमफ्राय आरो दा नैबे हांमायावबो एक्टरनि लोगो बेयाव एक्टरनि लोगोनो बे मोननै फुल मुभिनियाथ' नै दा जागासिनो बे 2020 नुगोन मानसिफ्रा औ सार आं नुगोन 2020 नुगोन आच्छा बे जाबाय एक्टिंनि केरियार जाहैबाय नोङो उनावहाय मा जानो गोसो नोङो ना मोननैखौबो लांनो हानायाथ' मोननैखौबो लांबाय थानो हायो आं जेरै लांदों हागोन सार हागोन सार गतिके गारनो नाङा नोङो मोननैखौबो स्ट्रें लांबाय था आरो बे आसोल खोथाया जाहैबाय प्रेक्टिस मेक ए मेन पारफेक्ट मेथाइआथ' प्रेक्टिस नङाबा जाथारा जाया सार प्रेक्टिस नै दाना एक्टिंआबो जाला प्रेक्टिस नङाबा आयना लागायनानै निजेनो न' सिङाव एक्टिंखौ सोलोंबाय थानो हायो इउटिउबखौ नायबाय औ सार बिसोर बे गोरोंफोरा एक्टिंनि माबा खिथिबाथाय बेखौ नायनानै आयनायाव नायदो फारसेथिंबो ओरैबो हायो औ सार ओमफ्राय टेकनिकेल किसुमान नोङो जिहेतु मेथाइ रोजाबग्रा एक्टिंबो खालामो नोङो टेकनिकेल किसुमान खामानिफोरखौ दानो सोलोंखादो एसे एडिटिं ओमफ्राय बै नुयेन्ड'फोरखौ किउबेस प्र बेफोरखौ दांनो सोलोंदो किबर्ड ओमफ्राय मिउजिक बेफोरखौ सोलोंदो आरो नोंस्रा मोनसे गेदेर खामानि दं बेखौ मावबायना मावाखै आं मिथिया नोंसोरनि गुगोल बाबा ग्रुपआ रेजिस्ट्रेसन जाबायना जायाखै रेजिस्ट्रेसन खालामथ'वाखै सार खालामनो होननानै थालांबाय दङ आं बेखौ मास मोनबासो आगोलनो माबाखौ बुंदोंमोन लैथोमाखौ नोंसोर रेजिस्टार खालामना ला गभर्नमेन्टआव फैसा बिनाय नै दा सुबिदा दंना नोंस्रा फैला बानायसै न'निनो मानसि नङा नोंसिनिनो बस एकदम ओरैनो 10,000सो थाङो बेखौ खालामनानै ला नोंसोरो खालामगोन सार थाबैनो खालामगोन थाब खालामदो ओमफ्राय ग्रेन्ट बिदो ग्रेन्टफोर मोनगोन एबारथ' बहुत बाजेट दङ 3 करोड़ 15 लाख नैबे इयाराव फाइनान्सियेल इयाराव बेयावथ' नोंसोर 5 लाख मोनबाबो रेजिस्टार जायाबा फैसा होआ हारसिं थांब्ला फैसा होआ रावबो बिदि आरोखि दे दा आं नोंनि माबायाव हाबला मा होनो नोंनि लाइफ स्टाइलाव दा हाबथ'आ नों सेंग्रा गथ' माबा माबिफोरखौ आं सोंथ'ला नोंखौ उनाव लोगो मोनब्ला ओरै जहाय सावरायगोन फोरोंगोन आं रोंनायखौ फोरोंगोन नोंसोरबो बे हिसाबै जुदि नोंसोरो मानियोब्ला आं फंनै खोन्था बिदिब्ला नोङो खामानियाव मुखुब जादो आंबो मुखुब जानोसै
दे सार होमबा आंनि चेनेलनिफ्राय नोंनो फिन अननाय आरो बोर सारस्रिनायखौ हरफिननाय जाबाय फंबाय। थेंक इउ सार थेंक इउ। दे बिदिब्ला बाय जोंनि हाबाफारिखौ दिनै एसेयावनो दोनथ'नोसै। दे सार। औ। लाइथुन लाहारि भेगुरि गामिनि आंनि जोनोम गामिनिफ्राय 5 किल'मिटार गोजानाव सिमलानि सोनाबहा बेनि न'आ जोबोद खस्थ'यै देरबोनाय, दासो एसे माने साबगाहामदों आरो। मेथाइबो मोजां लिरो, टिउनबो खालामो, एक्टिंबो खालामो। बिथांनि साननायफोरा जाफुंथों बेनि थाखाय आं अबं गसाइनाव बोर बिनानै दिनैनि जोंनि हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। जै बर' हारिनि, जै बर' हारिमुनि। गोजोन